लोगोफोर रियेल खानाया बिदिमोन आरो बिनि उनाव जोङो नै दा क्रिम फोनबाय दं। क्रिम फोननानै लाग्रोनोसै। नै दानिया सुखांनानै ड्राइ खालामनानै लाग्रोनोसै। दानिया ड्राइ खालामनाया जोबथ'बाय आरो ओमफ्राय ड्राइ खालामखांनानै जोङो दाना स्ट्रेट खालामनोसै। नै लोगोफोर दानिया जोङो स्ट्रेट खालामनानै लानोसै। स्ट्रेट खालामनो जाबाय, ड्राइ खालामखांबाय जोङो। फाइनालि खानाय बोनाया दिनैनिया बेखिनियावनो जोबथ'बाय आरो। लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।